আপোনাৰ পত্নীয়ে এইবাৰ নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব এইটো সঁচা নেকি? এইবিলাক কোনোবা মেডিয়া চেডিয়াই বাজাব পাৰে মোৰ প্ৰতি এনেকুৱা সন্দেহ কৰিব নালাগে মোৰ ৱাইফ এনেকুৱা ইলেকশ্যন নেখেলে फिसायनि थाखाय आं केम्पेइन खालायनांगौ खारन जोंना खोथायावनो दंखायो शास्त्रआवनो दं बे फिसाया जेखौ मावो बिसियाखौ सापर्ट खालायनांगौ ना ओंखायनो आंबो एसे जीवनावहाय बे जीवनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जीवन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो फन हरै हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयर खालायो दा बे खेत्रआव जुदि आंनो जुदि MLA जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार जायाखै बेबायदिखौ आं नायनो हागोन आरो दिनैहाय हाग्रामा महिलारिनि हिनजाव हिसाबै बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैबाय जे नोंथांमोना एसेब्लाबो सुलुं बिजोंनि गेजेरजोंहाय मोनथिखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' जियानो जा फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनावहाय जिहेतु मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि जिहेतु बिसि सेवालि महिलारिया थारैनो एसेम्बलि इलेक्सनाव MLA नि सिटखौहाय बिथाङा लागोन नामा ना लामारगोन ना लामारा आरो बिथांनि जिहेतु हासबेन्ड हाग्रामा महिलारि साराहाय गावनि बिसिखौ मा थांखिनानै बुंखो आरो बिथांनि बिसिया दायो नोंथांमोननि सेरावहाय मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथांमोननि गेजेरावहाय मा जामारनो थांगासिनो दङ आरो दायो बिथांनि बिसियाहाय एसेम्बलिनि टिकेटखौ लामारगोन नामा फिसायनि थाखाय आं केम्पेइन खालायनांगौ खारन जोंना खोथायावनो दंखायो शास्त्रआवनो दं बे फिसाया जेखौ मावो बिसियाखौ सापर्ट खालायनांगौ ना होमबा दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा सोरबा इन्जिनियारबो नङा जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन एसि रुमावहाय खिन्थु जिहेतु आंनि फिसाया समाजनि खामानि मावग्रा नालाय बेना खामानियानो समाजनि ओंखायनो आंबो जेखि जाया मानो आंबो हाद्रियाव ओंखारनानै फैखाथारनांगौ मोनसे समाव दा बिदियाव आं नुनो मोनदों जे दा बाहायथ' आं दिनैहाय गथाय फार्स्ट टाइम फैदों बे जायगायावहाय बिभिन्न जायगायावहाय लामा गैया बबेबा कालभार गैया बबेबा दालां बायनाय बबेबा इरिगेसननि बेबस्था गैया माइ गायनो हायाखै बबेबा गामिया खुरख'लांबाय बेफोरबायदिखौ आं नुनो मोनदों बेफोरखौ नुनानै आं सारनाव मेसेजखौ होयो जे बेबायदि गामियाव बिदि प्रब्लेमा दङ साराथ' येस होनो खालायगोन होनो खिन्थु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने बबेबा दोनसोबाय सोरनिखौबा माबा बबेबा थासनबाय बेबायदि जायो आं बारे बारे होनबाथ' सारा 40टा समस्तिखौ नायनांगौ नङा होमबा सारा दिनैहाय जानो हागौ जोंनि बेनि MCLA बे चिफ जाहैबाय खिन्थु 40टा समस्तिखौ नायनांगौ बेलायावहाय बिथांना गावनि समस्तियाव बेरायनो टाइम मोना जायो दा बिदियाव जोंनि समस्तिनि मानसिफोरना एसेबाबो खुद्रिनायखौ आं नुनो मोनदों जे जोंनि समस्तिनि चिफ जानानै जोङो सारखौ दाबो फेस टु फेस खायफा नुफेराखै बा जोंनि गामियाव फैफेराखै बेफोरखौ आं समस्याखौ नुदों दा बेफोर खेत्रआव आं सानदों आरोखि ना जिबनावथ' अनेक आराम खालायबाय एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा ओंखायनो आंबो एसे जीवनावहाय बे जीवनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जीवन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो दा बे खेत्रआव सारा मावनो नागिरबाबो अफिसियेल खामानिया माखासेया थाथ'यो बे खेत्रआव दिनैहाय बे लामाया जानांगौमोन फुराना लामा बेफोरो दा बेफोर जायाखै नुफैनानै जोबोद गाज्रि मोनदों दुखु मोनदों नोंथांमोननि थाखाय जे मानसिफ्रा बिदि खस्थ' खालायनानै 2026आवबो दासिमबो लामा गैया माबा गैयाखौ नुबा जों एसे दुखु मोनो आरो दा बेफोर खेत्रआव नोंखायनो आं सानबाय आङो मालायखौ फन हरै हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयर खालायो दा बे खेत्रआव जुदि आंनो जुदि MLA जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार जायाखै बेबायदिखौ आं नायनो हागोन आरोखि नागिरदों आं जुदि MLA जायोबा मोनसे अफिस बानायगोन बे अफिसावहाय जोंनि मानसि थागोन जेरैहाय प्राइमारिनि जोंहा आइजोफोर दङ बिसोर थागोन प्रत्येकटा जायगानिफ्राय जों मानसिखौ बासिख'नानै दोनगोन आरो जुदि नोंस्रा माबा मोनसे एप्लिकेसन होनो थाङोबा होमबा बे अफिसाव जों जमा लाखिगोन आरो बिदि सोरनिबा न'खरफोराव जिरायनानै थानांला जमा लाखिनानै प्रत्येक सप्तायाव आं खेबसे पाब्लिकजों मिट खालायगोन नोंथांमोननि सुखु दुखुखौ खोथाखौ खोनासंनो
नङाबाथ' नोंसोर बोसोरखि बोसोर सासे MLA खौ नुनो थाङा नङा दा आं बेखौ नुदों बे प्रब्लेमखौ नुदों नोंखायनो आङो बे डिसिसनखौ लादों जाहाथे कनस्ट्राक्टिभ वे खामानिया जायो दा आङो हस्पिटाल सालायो हिसाबै मिथियो जे मेगनाव केटारेक्ट जानानै अनेक मानसिया थाङो मेगन नुवा अपारेसन खालायनानैसो नेपालाव थांनो फैसायाबो गावनाबो थोजोबा ओजोंहाय नोङो बिदिनो थांनायावबो माबाजोबा दा जुदि आं MLA जायोबा आं मोनसे डिसिसन लानो हायो कि बोसोराव आं खमसे खम 200 जन मानसिनि मेगननि केटारेक्टखौ चिकित्सा खालामना होगोन होननानै बुङोबा प्रत्येकटा गामिनिफ्राय साफा सानैयाथ' थाखायो जोङो बेफोरखौ खांनानै लेयार टु लेयार बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाजागोन आरो दा सासे MLA नि खामानिया मा बिथांनि खामानिया जाहैदों अबे जायगायावहाय मा डेभेलपमेन्ट जायाखै खारन स्टेटनि सेन्ट्रेलनि जेसेबां फान्ड फैयो बेयो स्टेट होया MLA नि होया जोंनि बाहाय समस्थियाव गोलैफैयो दिनैहाय फिसा फिसौ जेनेबा अरुणोदय आसनि बेफोरबो जोंना MLA नि दारासो फैयो विधवा पेन्सन मा पेन्सन जेसेबां नरेन्द्र मदिया गोजौआवहाय डिसिसन लागोन पाब्लिकनि थाखाय बेफोर गासिबो MLA नि आखाइजों सफैजोबो ओंखायनो MLA सासेनि आखाइया बिराद गोरा आरो बेनि गेजेराव जुदि मिनिस्टार जाबावनो हायोबा सासे मिनिस्टारनि फान्डा बेसेबां 3000 कोटी गाहाम आरो हाग्रामा सारनि अल मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फान्डा 700-800 कोटी होमबा बेनि डाबलनि डाबल 3 गुन डाबल बिसोरो मोनो दा गोसो खालायबा गोसो जाबा सासे मिनिस्टारा गावनि समस्थिखौ डेभेलप खालामनो हायो आरो मा दा किन्तु हाग्रामा सारना बै 700 कोटी थाखाजोंनो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ नायनांगौआव अफायबा खामानिया थालाङो एखनबा जेन'बा लामा बानायबाय बाहाय अफा थालांबाय अफा स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरबायदि बानायनायाव थालाङो दा बिदियाव सासे मानसि ओरैबायदि मानसि नांगौ जे गावनि फान्डखौ गावनि मोननाय फान्डखौ इउटिलाइज खालायजोबनाय गावनि समस्थिनि थाखाय दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो दिनैहाय गसंदों आरो गसंदों बलेथे नोंथांमोना जिहेतु गार्जेन जोंनि न'नि मानसि जाहैबाय नोंथांमोननो खोन्थाफैनाया आंहा दरकार जे आं इलेक्सन गसंनो नागिरबाय नेक्स्ट टाइमावहाय आं बेफोर खामानिखौ मावगोन दा जोंहा अनेक सिस्टेमाव अनेक रखमाव भुल थायो गामिनि मानसिया थाङो गेटनि दरखौ मोखाङाव जिरायहैयो सोरबा एखनबा 500 थाखा एखनबा 1000 थाखा लानानै फैयो नङा होमबा दा समस्याथ' बिदिनो समाधान जाया सोरबा मोनबाय सोरबा मोनाखै दा बिदियाव मा जायो जोंनि गेजेरावनो माने एसे खुद्रिलायनाय फैयो आरो दिनैहाय हाग्रामा महिलारिनि हिनजाव हिसाबै आङो मोजां पजिसनाव थानानै गावनि बिजनेस मावनानै माने मोनसे मोजां लाइफ स्टाइल आंहा दङ बाहाय जुदि आङो पलिटिकेलाव फैयोबा आं बिदिनो हाग्रा बंग्रा लामा हाद्रि फुद्रियाव बेरायनांगोन नङा होमबा बयजोंबो रायलायनांगोन किन्तु सासे पलिटिशियाना बेखौ मिथिखानानै लानाया दरकार जे पलिटिशियान जाबा न' सिङावहाय बा अफिसाव जिरायनानै थानाया खामानि नङा दा जेरैहाय बिथांमोनहा फैनायनि लगे लगे होनदों बै लामाखौ बानायनांगौ बै दालाङा माबाजोब्बाय दैलांबा खुरख'यो आरो अफायबा दालां गैया दा बेफोरबायदिखौ आं मारैहाय मिथिखो जे 10 बोसोरावहाय 10 बोसोर जाबाय आङो मोननै टार्म जाबाय